ससियेल मिडियायावहाय सोलिबाय थानाय एप्लिकेशन ना फैसा सोनाय इनकाम जानाय बोनास जानाय बेफोरनि बारै आङो बुंनो नागिरदों आरोखिना आं गावनि मबाइलखौबो फाननो गोनां जादों मिथिबायना गावनि मबाइलखौबो फाननो गोनां जादों होनबा साननानै नायनो हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय बा इउटिउब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जेखियानो जादोंला जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर बांद्राय गोबाव पेक बुखोबाय थाला मानोथो गोबाव खालामबाय थानोसै आरोना लोगोफोर सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय दिनैनि भिडिअ मानि थाखाय जागोन नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर जेखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै जुदि बुजि मोनोब्ला कमेन्ट खालाम आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जेखियानो जादोंला दायो जोंनि आसामाव गोबां सुबुङानो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर मानि थाखाय दायो ससियेल मिडियायावनो जा बायदि माबायावनो जा नङा होमबा मानि थाखाय दावराव जागासिनो दङ थ' लोगोफोर आंबो दिनै बेखौ लानानैनो फिन खेबसे नैबे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा जास्ट आं नोंथांमोननि सेरावहाय आपडेट हिसाबावसो लानानै फैयो नङा होमबा लोगोफोर आं नोंथांमोनखौ खामानि मावनाङा माव होननानै बेफोरबायदि जेबो बुंनो थाङाखै जास्ट नोंथांमोना गोसो दोङो नोंथांमोना मावनानै फैसा आरजिदों मादों आं बेखौ जेबो बुंनो थाङा आरो न' लोगोफोर जास्ट आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होनना सानदों दा नैबे मोनसे अनलाइन आर्निं बा अनलाइन बिजनेस जायफ्रानोखि खामानि मावदों बिथांमोनखौ लानानै दिनै नैबे सिस्टारा जि मादि बाथ्रा फोरमायदों आं बेखौसो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होनना सानदों नैबे सिस्टारा मोजांनि बागै बुंदों बा गाज्रिनि बागै बुंदों आं बेखौ मिथिला नोंथांमोना खोनासंलांदो अब्लासो नोंथांमोना मिथिगोन आरोना लोगोफोर थ' होमब्लालाय मानोथो गोबाव खालामनो नोंथांमोना खोनासंलांदो थ' लोगोफोर आङो दिनैहाय गोबावनि उनावहाय मोनसे भिडिअ खालामदों आरोना बे भिडिअखौ आं खालामनो सानाखैमोन माने आंहा भिडिअ खालामनो थाखाय गोसोआनो गैखाला आरोना थ' बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां मानो होनोब्ला आङो माखासे ना दानि जेनोखि ससियेल मिडियायावहाय सोलिबाय थानाय एप्लिकेशन ना फैसा सोनाय इनकाम जानाय बोनास जानाय बेफोरनि बारै आङो बुंनो नागिरदों आरोखिना आङो ओरैबायदि रागा जोंदों माने आं बे खोथाखौ बुंनोनो गोसो जायाखैमोन खारन बे माबायावहाय जेनोखि एपआवहाय गेम गेलेनानै बा बोनास हाबनानै मानसिफोरा 30,000 40,000 50,000 5,000 मिनिमाम 5,000आनो खमसिन खोमा आरोना बेफोरबायदि सोयै मा होनो बोनासबो मोनफिनला माबो मोनफिनला बेफोरबायदि जानानै दा मा होनो गावनि मबाइलखौबो फाननो गोनां जादों मिथिबायना गावनि मबाइलखौबो फाननो गोनां जादों होनबा साननानै नायनो गावनियाव थाखानाय बुस्थुआनो जुदि फानफिननांगौ गोनां जादोंब्ला होनबा बे मा गेम जाखो मा एप्लिकेशन जाखो बियो आरो मोनसे खोथा नोंसोरो जुदि गेलेदों गेले सिरि नोंसिनाव थाखा दं फैसा दं बेफोरबायदि मालायनि न' फैनानै मालायखौ गेलेहोनो थिननाय एप डाउनलड खालामना होनाय बियो मा हो बियो मा नोंसोर जुदि गेलेदों गेलेबाय था जेबो नङा खिन्थु मालायखौहाय लब नांहोनानै मालायखौहाय लुबिया खालामनानै ना नोंसोरो मालायखौ लुबिया खालामहोनानै लब लगायनानैहाय बेफोरबायदि सोहोदों फैसा थगाय हो नोंसिनाव दं नोंसोर गेले नोंसिनाव दं नोंसोर गार बेफोरबायदि मालायखौ थुलुंगा होनो नाङा खारन बयनावबो थाखा फैसाया थाया मिथिबायना बयनावबो थाखा फैसा थाया जानो हागौ दङ बेनि एकाउन्टाव 10-20 बेजोंनो न'खर सालायनांगौ बेजोंनो स्कुल फिस होनांगौ बेजोंनो माबा मोनसे इमारजेन्सि नांगौहाय होनांगौ बेफोरबायदि जायो मिथिबाय ओरैबायदि रागा जोंदों आङो आरो आं खोनाबावबायसो न' फैनानैबो सोनो थिनफैनाय गेलेनो थिनफैनाय बेफोरबायदि लाजिया नोंसोर होदों नामा जुदि नोंसोर होदोंबा नोंसोरो गावबा गावनि एकाउन्टनिफ्राय हरना बिनि उनावहाय नोंसोरो बोनास मोनो ना मा मोनो नोंसोरो लाबाय था मालायखौ लुब लगायहोनाय वाट्सएप फेसबुक इन्सटाग्राम जेरावबो स्टेटास दोनैहाय बेफोरबायदि मालायखौ लुब लगायहोयो नोंसोरो आरे हायोबा नोंसिनि बोनास मोननायखौ मालायनो राननानै हो नोंसिनि बोनास मोननायजोंनो बिसिनिबो आइडि लगइन खालामनानै हो मानो मालायखौहाय बेफोरबायदि बिनाव दंना गैया बेफोरबायदि सोर साबैसेया मोनखो आरे मोनगोन नोंखौ लुब लगायहोदोंसो हो बेफोरबायदिथ' नों मोनदोंबा बयबोथ' मोनाना नों मोनदोंबा बयबो मोनजोबनांगौ होमबालाय मा जाखो बिलाय
अनारानो थैगोनसो माथो जाम्बा जाजोब्बाय नोंसोरो जाम्बा जाजोब्बाय आरो मा होनो मोनसे खोथाबाव फोरखौनो नुला खारन बेहायल' थैसोमजोब्बाय बिसोरो बेयावनो थैसोमजोब्बाय मा आसरित मानसि बिसोरलाय गावसोरबो गेलेयो मालायखौबो थुलुंगा होयो मालायखौबो सोनो थिनो साला जोंहा ओरै जानो थानो थाखा फैसा थाइसेबो गैयि जादों फैसा गैया मा गैयानो ओमफ्राय नोंसोरहा मा होनो गेलेदो डाउनलड खालामदो माबादो सिगांनिफ्रायनो थोनबाय थानायमोन आंखौहाय आंसो इगनर खालामै थांगासिनो खिन्थु आङो बेखौ बुंनो गोसो गैयामोन बेखौ बुंनो गोसो गैयामोन आङो मानो बेखौ बुंनांगौ जादों आङो होनबा जोंनि न'आव फैनानैनो बेफोरबायदि खालाम बनास मोनगोन बेफोरबायदि थुलुंगा होफैनाय मानसिफोरखौ नायनोबो हाया आङो नोंसोर गेलेदों नालाय नोंसोर सिरि सिरि गेले नोंसोर मोनदों नालाय नोंसोर जा नोंसिनि मोननायखौ जोंबो लुगैयाखै मिथिबाय नोंस्रा मोनदों नालाय बेजोंनो सोलि रंजा खुसि गेले सोरखौ सोनो थोनो सोन खिन्थु जोंनि न'आव दाफै जोंनाव दाफै जोंखौ थुलुंगा दाहो बेफोरबायदियाव इन्ट्रेस्ट गैया मिथिबाय ओरैनो आराम जिरायनानै मोननाय मबाइल थुबानो मोननाय बेफोरबायदिखौ लुबैयाथ' गावबा गाव खस्थ' खालाम गावबा गाव जा बेफोरबायदिसो आंनि साननाया बेफोरबायदि गेम गेलेनानै मोननो लुगैनानै मोनदेरनो लुगैनानै बेफोरबायदि नङा गावबा गाव खामायदों गावबा गाव खस्थ' खालामदों गावबा गाव जा दिनैनिफ्राय बेफोरबायदि दाथिन आरो वाट्सआप फेसबुकाव स्टेटास होग्राफोर नोंसोरखौ होनो आङो एसे गावखौ साननानै नाय नोंसिनाव जुदि थायोब्ला बयनावबो थाया मिथिबाय ना नोंसिनाव जुदि थायोबा बिसिनाव बयनावबो थाया नुबाय आङो मेरला बेफोरबायदि गेलेनानै थैबोनाय मानसि फस्थायगोन नोंसोर सानसे फस्थायगोन नायबाय था माबायदि अबस्थायाव गोग्लैनांगोन नोंसोर दा पकेट दुलदां जालायनाय फैसा लानानै बेरायोना मालायखौ लुब लगायहोयोना बिनि माबाखौबो मोननो बारा गोबाव गैला र' थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन निस्सय नोंथांमोना जोबजासिम नायदोंबा थारैनो बुजि मोनमारबाय आरोना लोगोफोर जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अननानै भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन आरो जोबनायाव आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनो होननानै सानो नोंथांमोना आंखौ गोबाङानो गाज्रिबो बुंनो हागौ गोबाङानो मोजांबो बुंनो हागौ आरोना लोगोफोर थ' जेखियानो जादोंला आं नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना जाबायदि खामानि मावदों आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ जेबो हेंथा बखिनो सानाखै जेबो गाज्रि रावजों फोरमायनो सानाखै आरोना नङा होमबा मानसिया जिउआव थांनानै थानो थाखाय मोनसे नङा मोनसे गावनि राहाखौ नागिरनानै लानो गोनां बायद' जाखायो नङा होमबा बयहाबो ओंखायनो जाय जेरावखि थाङा मानो जेरावखि मावा मानो गावनि गोसोजों ओरैबायदि मोजां खामानि मावलां जाहाथे इयुनाव फिउचाराव जेबो गोनो गोथो जाया बा गावनि खामानि मावनायाव फिउचार लाइफखौ साक्सेस खालामनानै लानो हायो आरोना थ' बेनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो आंनि नैबे नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ लाबोनाया माबाफोर गेना गोरोन्थि जुदि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो बयनियावबो नङा होमबा लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय